खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रियेटर चेनेलाव गोदानै नायदों, बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो, खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङाव दङ, मोनसे समाव हादोरनि बिफा महात्मा गान्धीया इंराजफोरखौ होखारनो थाखाय अहिंसा खान्थिजों एबा अहिंसा राहाजों सोमावसारबोदोंमोन। बेबायदिनो क'क्राझार जनता पार्टि थामहिनबा सिजेपिनि सोमावसारगिरिफ्राबो थांनाय 20 साननिफ्रायनो अहिंसा थुलुंगाजों धर्ना होबोदों, जेराव उखैहाब सोमावसारनायाव बाहागो लाबोदों। नाथाय मैयानि पिसफुलि प्रटेस्ट खालामनायाव सरासनस्रायै सोमावसारग्रा थावनियाव माखासे हिंसायारि जाथाय जानायखौ नुयो, जेराव दिल्ली पुलिसनि गाग्लोबनायाव एबा दिल्ली पुलिसनि आखाइ होग्रोनायाव गोबां फरायसाफोरा जोखोम जायो। जायफोरा सिजेपिनि सोमावसारनायखौ नोजोर होबोगासिनो दं, बिथांमोना नुबाय जानांगौदि सोमावसारगिरिफ्रा माबोरै लाइमोन जोलैनि इयुननि थाखाय सोमावसारगासिनो दं। भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानखौ रिजाइनेसन बिलाइ गथायनांगौनि दाबिजों सोमावसारगासिनो दं। बेराफारसेथिं मैयानि समाव सिजेपि सोमावसारगिरिफोरनि एबा सोमावसारगिरिफोरखौ पुलिसनि आथिंखौ दांनानै आखाइ खबनानै पार्लियामेन्ट बिल्डिं फारसे हानजा सुरनायखौ नुदोंमोन आरो पुलिस आरो सोमावसारगिरिफोरनि गेजेराव दाङाबाजिबो जादोंमोन। सोमावसारगिरि आरो पुलिस रैखाथि हान्जाफोराबो जोखोम जादोंमोन। जन्तर मन्तरनिफ्राय हानजा सुरनायखौ जागायनाय सोमावसारगिरिफोरनि रुजुनायखौ खुंथायाव थानाय दोलोनि माखासे मन्त्रि आरो दैदेनगिरिफ्रा बैसोर सुबुंफोरजों रुजुदों, जाय बिथांमोना हादोराव हिंसाखौल' बांहोगासिनो दं। थेवब्लाबो सोमावसारगिरिफ्रा सोमावसारनायखौ गोजोनै आरो जेबो हिंसा खालामाजासे खालामनो नाजादों। नाथाय सोरनिबा थुनज्लायनायाव गोबां फरायसाफोरखौ लाथि चार्ज खालामो आरो गोबां पुलिसा बेबायदिनो बुनानै जोखोम खालामो। गरेस्वरनि बतियामारियाव मोनसे मुगैजाथाव जाथाय। सासे 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ 45 बोसोर बैसोनि हाबा जाखानाय सुबुङा लांखारदों। मोनथिनायाव 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ सोनाब बेंगलसिम लांखारदोंमोन दुथां सुबुङा, दायो खारखोमानानै दं। लांखुमानाय दुथां आखुनि सुबुं लांसुनिया निखिल नागा। 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ सनिबारखालि न'आव रावबो गैयै खाबु लानानै न'निफ्राय निखिल नाग मुंनि सासे सुबुङा लांखारदोंमोन। उनाव न'खरनि सोद्रोमाफ्रा उन्दै हिन्जावसाखौ नागिरना मोनियाव नसुंसेनि सिसिटिभियाव नायनायाव नुयोदि हिन्जावसाखौ लानानै थांनाय। उनाव न'खरनि सुबुंफ्रा गरेस्वर पुलिस थानायाव एफआइआर होयो। लांखारजानाय हिन्जावसाखौ मैया गरेस्वर पुलिसा रैखा खालामनानै पुलिस थानासिम लाबोयो। नाथाय लांखारग्रा निखिल नागा दासिमबो खारखोमानानै दं। हिन्जावसानि न'खर आरो जायगानि सुबुंफोरा दायनिगिरि निखिल नागखौ हमनानै गोख्रों साजाजों लोगोसे फासि होनो गोख्रों दाबि दैखांदों। बिक्रम दैमारिया महितुज ब्रह्मनो राङारि अनसुंथाइ होदों। मैया एनबिएनएनजों लोगोसे गुबुन गुबुन खौरां बिजोंनि गेजेरजों आइआइटियान महितुज ब्रह्मनि राङारि निदाननि खोथा फोसावजादोंमोन आरो खौरां मोननायनि उनावनो भक्तपारासिम थांनानै राङारि एसे अनसुंथाइ होयो महितुज ब्रह्मनि आखाइयाव। मख'नो गोनां बाथ्रा दि अदालगुरि जिल्लानि भक्तपारा 2 नं कछारिपारा गामिनि महेश कुमार ब्रह्म आरो बिमा सोमस्रि बसुमतारिनि फिसाज्ला महितुज ब्रह्मआ आइआइटि बिएचइउ थामहिनबा बारानासियाव बाय' केमिकेल इन्जिनियारिंआव नैथि बोसोराव आगान होदों। नाथाय नैथि बोसोरनि एडमिसनखौ लानो हायाखैमोन। दा बिथाङा राङारि मददजों जाहाथे बिथाङा एडमिसनखौ लानो हायो होनना फोरमायथिदों बिक्रम दैमारिया। आथिखालाव जोंनि लाइमोनफोरा बबे लामाजों थांगासिनो दं? गोबां समफोरावनो सोरखौबा नंखाय फोसावनाय, सोरखौबा समाजारि बिजोङाव एआइ जेनेरेट खालामनानै ब्लेम खालामनाय, बायदि बायदि नंखाय सावगारि, नंखाय भिडिअ खालामनानै हगारनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनबोदों। माब्लाबा बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर', माब्लाबा हाग्रामा महिलारिखौ एआइजों खालामनानै एबा एआइजों जेनेरेट खालामनानै माखासे नंखाय भिडिअ शेयार खालामनाय समाजारि बिजोङाव गोसारहोनायखौ नुनो मोनबोबाय थादों। बेबायदिनो माब्लाबा फावखुंग्रिफोरखौ लानानै खालामनाय, फावखुंगुरफोरखौ खालामनाय, बेबायदिनो फिन आरोबाव बे खेबाव हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि गेजेराव नारा नाथा बुलायनाय, जुजिलायनाय, नंखाय एआइजों खालामनाय मोनसे भिडिअ जेनेरेट खालामनाया ससियेल मिडियायाव गोसारदों, जेराव सासे दुथां सुबुङा बेबायदि खालामदों। थारैनो जोंनि लाइमोनफ्रा बेफोरबायदि। हाबा मावनायखौ माब्लानिफ्राय नागारगोन एबा बेबादि हाबा मावनायखौ माब्ला नागारगोन, जेराव गोबां लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दं। गोबाङा नङा, नाथाय माखासे लाइमोनफ्रा बेबायदिनो सोरखौबा नंखाय फोसावनाय, सोरखौबा गाज्रि आखु दिन्थिनानै भिडिअ खालामनाय बायदि बायदि जाबोबाय थादों। माब्ला बे आखुनिफ्राय नागारगोन, बेखौ उननि समावसो फोरमायगोन। धुबुरि पुलिसा समबारखालि एबा मैया धुबुरि लामायाव थानाय आप्रिन हटेलाव सिग्रोमनाय समाव मोनसे आयेन बेरेखा अनलाइन जुवा गेलेनाय रेकेटखौ हमनो हायो आरो साब्रै सुबुंखौ खायो। हमजानाय सुबुंफोरखौ हारान आलि, आब्दुल मतिन, हुसेन आलि आरो उस्मान गनि होनना सिनायथिनाय जादों। पुलिसनि अजदनि बायदिब्ला, बिसोर बे खथानिफ्राय आयेन बेरेखा अनलाइन जुवा गेलेनाय हाबाफारि लाबोगासिनो दंमोन। बे समावनो पुलिसा दायनिगिरिफोरनिफ्राय गंद' मबाइल फन बोखांनो हायो। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला, जब्द खालामनाय मबाइलफोरनि गिबि नायबिजिरनायाव आमेरिका डलारजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरनि रांनि सन्देह गोनां लेनदेन जानायनि सोराङाव फैदों। जाथायनि सोमोन्दै गोबां खौरां बुथुमनो थाखाय पुलिसा आरोबाव नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। जेपि पार्टिनि गायसनगिरि अभिजित दिपकेआ उखैहाब सोमावसारनायखौ बाय। उखैहाब सोमावसारनायखौ दिनै फोजोबनानै दिनै गोबां लाइमोनफोरजों लोगोसेनो पार्लियामेन्टनि हान्जा सुरनायाव बाहागो लानायनि उनाव दिल्लीनि जन्तर मन्तराव क'क्राझार जनता पार्टी थामहिनबा सिजेपिनि सोमावसारनाया गोख्रोंसिन जालाङो, जेराव सिजेपिनि पार्लियामेन्टसिम हान्जा सुरनायाव बाहागो लानो थाखाय गोबां सोमावसारगिरिफ्रा रैखाथि बेरिकेडखौ बारहोनो नाजानायनि जाहोनाव रैखाथि हान्जाफ्रा सास्त्री भवननि साखाथियाव टियार गेसबो गावनो गोनां जादों। अभिजित दिपके बिथाङा देहा फाहामसालियाव थिसनजानाय मावथि सनम वांचुकनि खावलायनायाव थि नङै उखैहाब सोमावसारनायखौ दिनै फोजोबबाय। 18 जुलाइआव वांचुकखौ देहा फाहामसालियाव थिसननायनि उनाव बिथाङा उखैहाबनायखौ जागायदोंमोन, जेब्ला बिथांनि गावनि 21 साननि उखैहाब सोमावसारनायनि थाखाय देहा फाहामनायनि गोनांथि जादोंमोन। बे समावनो सिजेपिनि बुंथिगिरि सौरभ दास आरो आशुतष रांका बिथांमोना दिनै मिरु सावस्रि मन्त्रि जेपि नाड्डाखौ लोगो हमनानै दाबि लाइजाम गथायो। आरोबाव दिनै अभिजित दिपके बिथाङा बुङोदि भारतनि जारिमिनाव बयनिख्रुइबो देरसिन हान्जा सुरनाया जानो थांगासिनो दं। थांनाय 10 आरो 12 बोसोरनिफ्रायनो बे हादोराव सुबुंखान्थिखौ फोजोबस्रांनो नाजागासिनो दं। बेराफारसेथिं एमपि चन्द्रशेखर आरो फावखुंगुर प्रकाश राज बिथांमोनाबो दिल्लीनि जन्तर मन्तराव सिजेपिनि दैदेननाय सोमावसारनायाव बाहागो लादों, जेराव सोमावसारगिरिफ्रा गावसोरनि दाबिफोरखौ दिखांनाय जादों। चराइदेव जिल्लानि सदर सनारियाव दैबानानि थासारिया गिख्रंथाव महर लादों। नागालेण्डजों लोगोसे चराइदेव जिल्लायाव सनिबार खालारनिफ्रायनो गोबां अखा हानायनि जाहोनाव तौकाक दैमानि दैनि थाखोआ हरखाबै बांनो हमदों। गंथाम गाहाय दैमाफोर फारियै जान्जि दैमा, बगदय दैमा आरो काकजन दैमानि बान्दोआ गोबां जायगाफोराव बायदों, जायनि जाहोनाव खैफोद गोनां थासारि सोमजिदों। बान्दोखौ सिफायनाय गोबां दैबानानि दैया गोबां सुबुंफोरनि आबादथिलिखौ लोमसावफैदों, जेरै नमाति, जान्जि, टिउक आरो बेनि खाथि खालानि ओनसोलनि गोबां गामिफ्रा आबुङै लोमसावलांदों। बेराफारसेथिं बे ओनसोलाव लाख लाख सुबुंफोरा गाव गावनि न'आवनो थानो गोनां जादों, जेराव दैबानानि दैया रेलवे ट्रेकफोरखौबो जोबोद खहा खालामदों। रेल लामाफोराबो दैबानानि दैजों लोमसावदों। दावबायारिफोरनि रैखाथिखौ थि खालामनो थाखाय सा सानजा सिमा रेलवेआ मोनसे इमारजेन्सि बिथोन फोसावदों। बिथोन बादियै सिमलुगुरि आरो नामटियालि रेलवे स्टेशननि गेजेराव गासैबो रेल थांलाय फैलायखौ बन्द खालामनाय जाबाय, जेब्लासिम थासारिखौ सामलायनो हाया आरोबाव बिथोन होनाय जाया। बरपेटायाव आरोबाव साथाम साइबार दायनिगिरिफोरखौ हमदों। एटिएम कार्डजों लोगोसे गारिखौ जब्द खालामनाय जादों। बरपेटा पुलिसा भारतीय न्याय संहिता बिएनएस आरो खारिथि बिरोंदामिन आयेन 2000 नि सोमोन्दो गोनां आयेन बादियै रेजिस्टार खालामनाय ताराबारि पुलिस थानानि केस नाम्बार 47/2026 जों लोब्बा थानाय आरोबाव साथाम दायनिगिरि साइबार थगायग्राफोरखौ खादों। दायनिगिरिफोरखौ सिमिरुल इस्लाम, मैनुद्दिन आरो पारुन आलि होनना सिनायथि मोननाय जादों। अपारेशननि गेजेरजों पुलिसा बिसोरनि कब्जानिफ्राय एटिएम कार्ड, मबाइल फन, गुबुन गुबुन दायगोनां फोरमान बिलाइफोर आरो गंनै गारिबो बोखांनो हायो। साइबार थगायनाय जाथायनि सायाव नायबिजिरनाय। नायबिजिरबाय थानाय समावनो ताराबारि पुलिस थानानि मोनसे हानजाया बे हमनायखौ खालामदों। गोनांथार आयेनारि राहा लानाय जादों। आरोबाव बिथांमोननि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। तामुलपुर जिल्लानि सहागपुर पुलिस आउटपस्टनि सिंनि बाङालिपारायाव रुपालि दास मुंनि सासे आइजोखौ राजस्थाननि चन्दन कुमार मुंनि सासे सुबुङा गोदोना सेरथेनानै बुथारनानै खारखोमालांदों। रुपालि दास आरो राजस्थाननि चन्दन कुमारा रं नाम्बारजों सिनायलायनानै गोसथोलायदोंमोन। जाथाया सनिबारनि मोनायाव जादोंमोन। बुथारजानाय आइजोनि फिसाय रामकृष्ण दासआ इजराइलाव थायो। मोनसे दुखुनांथाव खौरां। धेमाजि जिल्ला जनाय रामदन्दिकारि गामि पन्चायतनि बौग्रिगुरि गामिनि शंकर बसुमतारिया 44 बोसोर बैसोआव डिब्रुगड़ देहा फाहामसालियाव गोबाव समनिफ्रायनो देहानि जेंनाजों भुगिनानै जिउजों जुजि जुजि मोनाबिलि समनि 6:25 रिंगायाव आंगोनि बिसि, गथ' गथाय, बिदा फंबाय आरो रायजो राजाफोरखौ नागारनानै थांबाय। मख'नो गोनांदि, शंकर बसुमतारिया मोनसे समाव गामि आरो ओनसोल, बर' हारि आरो गुबुन गुबुन हारि माहारिजों गोरोबनानै गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिबानखौ लानानै गोख्रोङै 4 बोसोर बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन। लोगोसे फोरमायबावनो गोनांदि, शंकर बसुमतारिया गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आथिखालाव लेङाइ आफादगिरि बिबानखौबो रुजुननानै खामानि मावबोबाय दंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिसन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिसन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT platform गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउब' एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि, 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT platform गोनां निउब' एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि न'खर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT platform गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि, 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT platform गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमाबायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि न'खर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय फ्रि एडमिसन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EVS trip एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्टस स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै English, ML Bodo, political science, education, history, economics, advance बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।